दे सोंबाय था दाना फैनानै मादि मोनदों दिदि फायबाम जानबा होन फायबाम दानोबा खुलुन आथिङानो बेयाव गैया नै मायावथो दङ नै बेयावसो दङ बेयाव आगैनि आथिङा फिसा नालाय Morning walk, mama. Morning walk, morning walk, morning walk. Morning walk, morning walk, morning walk. Morning walk, morning walk, morning walk. Atinga ba. Zizo kubra mama. Mama. Mani bilay. Undunya na. Mani undunya. Be undunya mani zizo kubay tayo mama. Goजां बोथोराव जि जोमनांगौ. हाय लोगोफोर. हाय. जोंहा जेरसनाया गाखोना होदो. खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय. ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय. नै दायो जोङो न'आवहाय थांगासिनो जोंहानि न' बोरायावहाय साननैसो आलासि जाहैनो होननानै थांगासिनो आरो ओमफ्राय दा जेरिसनायासो थागोन ना थायाथाय मिन्थिया जेरिसनाया थायोब्लालाय साननैसो थाबोनसै आरो थायाब्लालाय जोङो हरसेल' थानानै फैफिनगोन आरोना ओमफ्राय दा जेरिसना थानायजों लाबजों बिराद मोजांबो दुगैनो मोनाखै नालाय गाव हारसिंबो मोदोमफोरखौबो मोजाङै हुजोबनानै लानो हाया जि निरफोरखौनो एकदम दाखो दाखो जानाय बायदि मोनलायलायलांबाय आङो ओमफ्राय दा न'आव थांबोला जोंहा आइजों आङो मोदोम हुजाबाय थायोमोन आरो आगोलावबो आं मोदोम हुजागारनो होननानै फैगारबाय थायोमोन ओमफ्राय दाबो गोबावानो जाबाय नालाय ओमफ्राय आइजों एसे मोदोमफोर साफा हुजास्रांसै आरोना रेजें मोननाय बादियै आङो माबानिफ्रायनो 9 months प्रेगनेन्सि बेफोर समनिफ्रायनो बारा मोजां दुगैनो हायाखै आरो ओमफ्राय आरो इदि सिजारिं जाखांनायनि उनावथ' गिलुं गिलुं दुगैनायजोंनो लाबजोंनो बारा साफाखौनो मोनला आङो बोरैबा लेथ्राथ्रा मोनबाय थायोसै बेनिखायनो न'आव थांनानै एसे बिमाजों साफा थुखैजानोसै आरोना ओमफ्राय दा जों थांथ'थ'नि एसे मेम'रिबो दोननांगोन नालाय एसे ब्लग भिडिअ बानायलांसै जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनै फार्स्ट टाइम आरो जेरिसनाया जोंहा बिबै बिबौनि न'आवहाय हर थागोना ओमफ्राय दा थाहैगोन ना थाहैयासैथाय जिखिजाया भिडिअ बानायलांबाय थानोसै दा मोनाजासिम मा अबस्था खालामो बे जोंहा जेरिसनाया ओमफ्राय दा जोङो मोनसे ब्लगखौ जागायलांनायनि सिगाङावनो मोनसे पार्सेल देखायनो नागिरदों बे पार्सेला जाहैबाय फार्स्ट क्राइनिफ्राय सफैनाय आरोना ओमफ्राय नायलांबानो जाबाय आरो न' थुदो बिदिबा जागायलांबाय थानोसै फार्स्ट क्राइ ना नै जा फार्स्ट क्राइनिफ्राय पार्सेल मोनफैदों पार्सेला जाहैबाय जाहा जेरिसनानि पेम्पार्स फार्स्ट टाइम अर्डार खालामदों आरोना फार्स्ट क्राइआवहाय ओमफ्राय एसे खुलिनानै देखायनो नागिरदों माबाया जाहैबाय इट्स नामायनाव पेम्पार्सआ जाहैबाय नै गासै 32 टा दङ न 32 टा दङ नै एस साइज ओमफ्रायो माबाया जाहैबाय प्राइसआ जाहैबाय 339 399 डिसकाउन्ट मोनदों आरो टटेल 230 दं 230 मोनदों आरो गांसेयाव माबा मोनदों 7 टाका 40 फैसायाव मोनदों आरो दे ओमफ्राय गांसे खुलिना नायलाय माबायदि सोरबाफोर लानो गोसोबा लिंकखौ डिसक्रिपसनावहाय होनानै होनाय जागोन आरो ना सोरबाफोर अर्डार खालामनो गोसोबा नै पेम्पार्सआ बेखौ आं इदि माबाबा बाहाय खस्थ' खालामनाय ट्राइ खालाम मामा नै पेम्पार्सआ बेबायदि गुरै हमलाय मामाखौ जाहा जेरिसनाया गाबसिबाय मानोबा जेरिसनाया गाबसिबाय दे खिथाना होदो नै बेबायदि आरो एस साइज माने 4निफ्राय 8 केजि गथ'आ गाननो हायो आरो बेखौ थिगानो दङ टटेल 32 पिसेस दङ बेयाव
थामजिनै ता नै जाहा मथ'आ माखौबा जागासिनो गोरलायलायबाय चाउमिन जादोंमोन चाउमिन जादोंमोन जाहा मथ'आ गोरलायलायजासे दा मा ओंखाम होदोंमोन ओमफ्राय नै जाहा जिरिसनाया बेबायदिल' बांसिन बामजायो बेबायदि बामाबानो बिराद खायसोमासो खालामबाय थायो बेनिखायनो आं बांसिन बेबायदि बामनाय जायो आरोना जाहा जिरिसनाखौ फार्स्टनिफ्रायनो आं बेबायदि लादावबाय नालाय बेनिखायनो अयबास जाबाय जाहा जिरिसनाया गस्लायाबो जिबायहाय नै अनजिनिया जिनाय सिनाय सोलियो अनजिनि थाखाय थान्दा ना थान्दा नै जोङो मोनफैबाय न'आव बांद्राय गोजानबो नंखाया नालाय बिराद खाथि ओमफ्राय दसेनो मोनफैबाय आरोना ओमफ्रायो दा हरावहाय जोङो मा जायो मा थायो मा मोनजायो मा मोनजाया गासैखौबो भिडिअ'आव एसे लालांगोन गुलि गावफ्लांबाय ओमफ्राय नै जाहा जिरिसनाया उन्दुबोबाय गारि गाखोबाथाय उन्दुखायो जाहा जिरिसनाया ओरैनोथ' एसे उन्दुनो नागिरखानायमोन ओमफ्राय गारियाव थिखांनाय लोगो लोगो उन्दुलांबाय आरोना आरामनो थान्दा कुल न'आलाय जोंहाना अंहानिया एसे ओइ माबायाव नै मारबिनिया माथिबा सिखारलांबाय फैदो फाय बेयाव थान्दासिन आरो एसे ओमफ्राय अंहा एसे गरमसिन आरो ओमफ्राय दा जाहा जिरिसनाया मा खालामसै थानोसो सुखुगोन ना सुखुआ जिखिजाया थाना नायनोसै आरोना नायनो बेसेबां 2200 थाखा भिडिअ लासोदो आरो दा मैया सानसेल'सो जादो दिनैनिफ्राय हबा जि थाब मोनफैखायो न' बेसेबां 2200 12 थाखा ग्रेन्डार जोंहानि बायदिनो मोनथाम दङ आरो मोनथाम जुस बानायना लोंसै गाबोननिफ्राय Ôi नोंनो होआलै आं मा होनदो आंनो होआ होमबा आंबो लोंगोनलै होमबा नै आं फायनायजों ग्रोब मोनफैनायजों माने अनजियाबो लोंथो होननानै आरो आसोल दा जुसफोरखौसो माखौ बनायगोन दा बुस्थुफोरा मोननांगोन माइरंनि जुस लोंगोन हो बेयावनो दोनगोन इखो ना गायस्लायगोन मालायफ्रासो गोदान बेसेबांनि 2000ल' 2000ल' खमद्राय जादों 2000ल'बा खमद्राय जादों नै जों दायो साहा लोंनो लाबाय जों लाबोखादोंमोन बेखौ मा लाबोदों खाजा Saya mau doa kalau jika kamu Hah? खाजा लाबोबाय साजों जानो थाखाय ओमफ्राय आरो इयावहाय मा दङ मोनसे दोनथ'नोसै ब्रा भुजिया मानो बिराद गोथाव मोनो नै आं बेखौ ओमफ्राय नै भुजिया बे भुजिया जिरिया गोसनायदो न दे आगे जिरिसना मा खबर दाना फैनानै मादि मोनदों दिदि फाय बाम जानबा होन आं दानोबा खुलै आखेनानो बेयाव गैया नै मायावथो दङ नै बेयावसो दङ बेयाव आगैनि आथिङा फिसा नालाय नै जोंहा जिरिसनानि पार्सेल फिसा मोननै सफैदों मेस'निफ्राय
दा बेखौनो जोङो आनबक्सिं खालामनो नागिरदों जों नायनायजोंनो लोगोसे नोंथांमोना नायलांदो बे पेकेटाव मा मा दङ दे होमबालाय खुलिलांदो खुलिग्राया दे Jauh lang siya. गाहायाव लादोसै Mantiglayaw. गाहायावसो आनबक्सिं खालामसै जोङो टफि गोनां गस्ला बिनि प्राइसआ बेसेबांथाय आयाव लिरनाय दंमोनलै नायलाय बिनि प्राइसआ जाहैबाय 281 रुपिस only 281 नि Minta lihat mata. मोजां गैया मोजां गैयैखौ बायखादों बे मोनसे आनबक्सिं जाखांबाय दा गांसे दंबावो बेबा माबायदि नायदो बिहरनायाथ' बिहरदोंमोन मोजांखौनो बिनि प्राइसआ बेसेबांमोन नायदो र' बिनि प्राइसआ जाहैबाय बेयाव लिरनाय गैया खिन्थु 431 रुपिस टफि गोनांखा लोगोफोर नायदो थिगानो दङ गुदुं जागोन आरोना गुदुं जागोन औ जोंहा जिरिसनानि थाखाय माने बिदि टफि गोनां डाइरेक्ट लंपेन्ट गस्ला गैया माने ओंखायनो बिहरनाय जाबाय आरो टफि गैयिलाय दङ थिगानो दङ नोंथांमोनाबो बिहरनो हागोन मेस'निफ्राय मेस'आव माने बांद्राय दाम लाया मिडल रेन्जनि जों बायदि मिडल क्लासनि थाखाय मोनो आरोखि जोङो गस्लाखौ आनबक्सिं खालामखाबाय जोङो आनबक्सिंखौ माबायावसो खालामदों माने दिनै माने मैयानो आलासि जानो फैदों नालाय जोङो जिरिनि नैबे बिबै बिबौनियाव बिमायनि न'आव आलासि जानो फैदों नालाय दा बेखाय बिसिनावसो आनबक्सिं खालामनाय जाबाय आरो लोगोफोर